खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय आरटिभि ब्लग इउटुब चेनेलाव। दिनैनि भिडिअ'आनो जागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बे बिथिंखौ लानानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि उन्दै उन्दै गथ'फोरनि जोलुर बादायलायनायखौ थांनाय 7 आगस्टनिफ्राय खुंबोनानै दिनै फैयै फैयै जोबथा बादायलायनायाव सफैबाय। दिनै फाइनाल। ओमफ्राय बे फाइनालाव बे बादायलायनाया जागोन जोंनि बालिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो घग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव। नोंथांमोना नायलांबाय थादो सोर देरहायो। जोङो हाबाफारिखौ जागायलांसै। আমি আজিৰ কাৰ্যসূচী আগবাঢ়ি নিবলৈ ওলাইছো। खेला जागायसिगोन लोगोफोर, नायलांबाय थादो नोंथांमोना सोर देरहायो ना। नैबे बिसोरो बालिपारानि, ओमफ्राय नैबे घग्राजुलि। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे। धन्यवाद। बेखौ जोङो लाबोगासिनो दं आरो दिनै सनितपुर जिल्लाया जोबथा जे फाइनाल, बे फाइनालाव नोंथांमोना जे फाइनाल गेलेगोन, नोंथांमोना जाहाथे मोजाङै गेलेयो आं बेखौनो हास्थायबाय। दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां बा जे बिनि मावफारि बिदां, दिनै जे सोलोंथाइजों लोगोसे जोङो बड'फानि जे सिमांखौ जोङो आवगायाव लानानै जोङो दावबोगासिनो दङ। आं बेखौनो हास्थायबाय आरो देखायनो हायोबा सारमोना सेलेक्सन खालामगोन बा बिसोरनि जे सेलेक्सनाव नोंसोर बाहागो लानो मोनगोन। आरो लोगोसे स्कुल गेम आन्डार 13, आन्डार 14, साब जुनियर, जुनियर, सिनियर गासिबो बे गेमखौ स्कुल गेम जि गेम जायो बेखौ गेलेनो मोनगोन। दा आङो बेखौनो हास्थायनानै আজি এই খেলখন যি মোক ওপেন কৰিবলৈ যি সুবিধা দিলে বা बेखेवनो थाखाय जे दायित्व होबाय, आं बेखौनो जे खेलखौ बेखेवनानै होबाय। 12,000 আৰু ৰানাৰ্ছ আপ হ'লে তোমাৰ 10,000 টকা। গতিকে মই এইকাৰণে জনাইছোঁ যে তোমালোকে ভালকৈ খেল প্ৰদৰ্শন কৰা আৰু ইয়াৰ পৰা যাতে ভাল খেল আমি অহা বছৰলৈ যদি আমি চিলেকশ্যন পাতো, ইয়াৰ পৰা তোমালোকক আমি খবৰ দিম আৰু তোমালোকে তাতে প্ৰতিনিধিত্ব কৰিলে যদি অল আছামত খেলিব পৰা, তেতিয়াহ'লে ভাল ভাল খেল প্ৰদৰ্শন কৰিব পাৰিলে তোমালোকে এইখিনি সুবিধা পাবা। আৰু বহু সুবিধা আছে, আজিকালি খেলৰ যোগেদি গোটেই কেৰিয়াৰ কৰিব পাৰি। গতিকে এতিয়াৰ পৰা ভালকৈ প্ৰেক্টিছ কৰা। বিশেষ নকওঁ, সকলো ৰাইজ ৰখি আছে তোমাৰ খেল উপভোগ কৰিবলৈ। গতিকে সকলোকে শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু এইখিনি কৈ মই মোৰ বক্তব্য সামৰণি মাৰিছোঁ। ধন্যবাদ। সময়ত আমাৰ মাজত
গণেশ বসুমতাৰী ছাৰক আজিৰ খেলটো উদ্বোধন কৰি দিবলৈ অনুৰোধ কৰিলোঁ আৰু এইটো কৰ্পৰেট কৰিবৰ কাৰণে আমাৰ ডি এছ ছাৰকো মই প্ৰদৰ্শন কৰিব অনুৰোধ কৰিলোঁ বেষ্ট অফ লাক Selamat Simeoto. Hai Dengra salah. Jangan semuanya ya. Itu nama. Hasmi onay. Hasmi onay. आरो हग्राजुलि 3 गल दायो समनि आंखाल जाबाय दा डाइरेक्ट पेनाल्टि किक जोनाय जासिगोन माखासे रायजो राजाफोरखौ जेराव दं सिमायावनो जिरायनो थाखाय खावलायबाय फिल्डआव हाबनो नाङा
बालिपाराया देरहाबाय नोंथांमोनाबो नुनो मोनखाबाय दिनैनि साबसिन गेलेगिरि जिन्तु सरगियारि बिथाङा मेन अफ द मेच टिमानो फैजोब गासिबो गसंफा टिमानो गासिबो फै केप्टेनजों लोगोसे टिमानो गेलेगिरिफ्रा गासिबो थाजोब सिरियालफ्रा मोजांनो बयबो नुनाय बायदि 10,000 cash money with trophy itu পাবলৈ সক্ষম হৈছে বালিপাৰা আঞ্চলিক কমিটি এফচি মই সকলো বালিপাৰা আঞ্চলিক কমিটি টিম মেনেজাৰ আৰু প্লেয়াৰসকলক মোৰ শনিতপুৰ दिनै बे हाबाफारिया जादोंमोन बालिफ्रा दखरा भार्सेस मुराद दखरा बेवहाय बालिफ्रा दखराया 7-6 गलाव देरहासार जाबाय दा दिनैनि बे हाबाफारियाव दिनै बादायलायनायाव साबसिन गेलेगिरि महरै सायख'जादों बालिफ्रा दखरानिनो जिन्तु सरगियारि सासे अनजालु फंबाया दा आं आसा खालामो बिथांनि जे इयुन बे साक्सेस जादों दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आगजु महरै बाहागो लाफैदोंमोन दुलाराय गथ'सा आफादनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी बिथाङा आरो लोगोसे मिरुनि सासे नेहाथारि गिदार बर' बिथाङा बाहागो लाफैनो हादों आरो सासे आसुं राजा नेहाथारि अबित नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैनो हादों आरो बेजों लोगोसे जोंनि साखाथियाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादनि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लाफैदों बर' थुनलाइ आफादनिबो बाहागो लाफैनाय जादों आं बयनिसिमबो दिनै हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय आं साबायखर